जोंहा दिनै बावखुंग्रि हाजोआव थांनो नागिरदों। दा हाजोआव गाखोनाय जायो ना मायो, गाखोनो हायोबा गाखोनोसै, गाखोनो हायाबा ससे ओंखारना फैफिननोसै ना ससे ओंखारना फैफिननोसै ना? गिनानै लासै साथारो नैबे गारियानो गिनानै जायखिजाया मा होनखो? बेयाव गेनाव सोलोंनायला नोंथांमोना जाय जाय गोमादों बै बिदन थानायाव थां। 7 थाखासो गयखौ होनदों। बेसेबां होनदों? थाइनैसो बारा लाबानो जायो। 7 थाखानो। दख'नाया नायनो नाङाखै? गैला होनबा नोंसिनालाय मा रायदों आं दहाय दैज्लां सोंखांबाय। नैबे मानसिलाय थाइबेंआ बेसेबां दे? थाइबेंआ माबा 20 थाखा लादों। मोनसेयाव हानानै हरदों? हरो। बानलु गुन्दै दं? हरदो बानलु गुन्दै दंबालाय। 10 थाखा लाया आरो मोनसेयाव? थाइबें जानोसै। ब्लग लाबावदों दा। अमा हांनायानो दायो ओंखारबोफिनबाय जोङो। मोनानि 7था जाबाय। न'आव थांसै। मानसिफोरनि हालोदखौ नायदो माबायदि जौ फेनानै। जौ लोङै लोङै सालायलांजोबनाय माबायदि मानसिफोर नायलाय आयु गिनांगौसो। सासेबो जौ गैया उन्दै उन्दैथार।